त्रिपुरा हास्टेनि एडिसि एलकानि बिसिङाव थांनाय जत 19 दफा दाबि नि बर'नो कुलियान आं खाख'बर्ती हामबायाफोर जतन खुलुमबायो दिनै आं 12 नं रामचन्द्रघाटनि खरकसा भुटार आंनि मुं अजित कुमार देबबर्मा आं दिनै सरस्वती जिल्ला परिषद नि बिसिङाव थांनाय 19 दफा बुकुं बारनो जतन खाबु होबाय गयजाव दिनै फैनाय बोसोरनि 6 तारिख एप्रिल फुं 7 सिमि दिनै बुथ जेंनाय अ बुथआव आं नरनो खबुंनाम जोङो दिनै बबाग्राबाय दैदुलजाक दिनै त्रिपुरा मथा अम्मथाव दिनै आदर्श मारि अम मारिओ जत 19 दफा जाति बुकुं बारनो आं गयजाव जतन फुंनि बिसिङाव बुथ सेन्टाराव थांगै बुथ केन्द्रआव थांगै नर आदर्श मारि बुथ देवै दिनै 28 टा जे आसन दंमानि 28 टा उनाव दिनै त्रिपुरा मथानि केन्डिडेट उनाव गोबां बुथ बाय गोप्लाय खेरानि बागै नर आदर्श मारिओ बुथ दिजाबायदि बुथ दिनानै थांगै जों साइमानो आइडेन्टि कार्ड नांगौ किन्तु आइडेन्टि कार्ड साराबो जों बुथ दिमानो अब निर्वाचन कमिशननि रुल्स दङ जे 16टा डकुमेन्ट्स दंखायनो जों बुथ दिमानो जेमन टीआरटीसी ड्राइभिं लाइसेन्स बैंक एकाउन्ट अमाहाय गोबां मा निनि डकुमेन्ट्स गोनां जेकुनु कागज दंखायनो नों बुथ दिमानो आबै नां नर जतन कबगो त्रिपुरा हास्टेनि 19 दफा दिनै बुकुं बारनो जतन आं खाबु होबाय तेसे कबग बिरो नरक फैनाय 6 तारिख एप्रिलाव फुंनि बिसिङाव दारे रेगाय थांगै आदर्श मारिओ बुथ दिवै जत त्रिपुरा नि हास्टेनि एडिसिनि एलकानि बिसिङाव 28 टा दिनै आसन दङ 28 टा आसनावनो दिनै त्रिपुरा मथानि केन्डिडेट उनाव गोप्लाय खालायनाय बागै नर बुथ दिवानो आं खाखायो अ आसा नारगैनो आं होनाय नामा तेसा खुलुमो